जों रेलवे ताई रूट ब्लॉकेट खायने हने आमनि कारण कायसेनो आमके चिनि मानि कक जों तामो स्क्रिप्ट बाय सिनाय स्क्रिप्ट जोंनो चिनि सुजु मतेरिया आसुक बसर जोंनो जों खलाय फैमानि पार्मानेन्ट याफानो ऑप्शनल तंमानि ऑप्शनल पॉइंटसे कैंसिल खायनानै नाय बर जे जोंनो जोंजाल खिलायनाय मानि चिनि जे बसाबति रनो जोंजाल खिलायनाय मानि आ जोंजालनि काटिनेन बागै दिनि जों रेलवे बिरगुदास और फाय जों कासुनानि बाद्यंखा तामनिकै जों चिनि चेरायरंनि थिनां नष्ट खायमांगला चिनि जेंखा आंखा जों तो चिनि परिथाय परिबायखा फिया चिनि बसाबति रंनि चिनि चेरायरंनि थिनांनो जोंना सिगिनो दिनि रोमान स्क्रिप्ट न सापर्ट खायो टीआईएसएफ नि रिंजाक जे Indefinite उनको खाजाक आमोताई जों जे सल्यूशन ही ऐसा से जों बंदा को मनी बा स्ट्राइक एबा रोडवे ब्लॉक गाय रेलवे ब्लॉक खालामनी आमनो रुगिनो जों तिनि और फाइसा कोजाक चिनि लोगि तंगो चिनि मानदाई ताई चिनि टीएस उनको टिप्रमथनि आदं चिनि उनको टीआई उनको टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट जो गाय yang तंगो जों जतन और टिप्रमथा टीडब्ल्यूएफ ताई वाईटीएफ ताई टीएसएफ मिलुगु जों और तिनि चरायरनो तुयै जों तिनि और रुंगो रेलवे ब्लॉक लायके रेलवे ब्लॉक खालामनो यागुलो बंनि असिस्टेंट कमान्डेंट जे रेलवेनि असिस्टेंट कमान्डेंट जों बे कक सावै बर'बो आसुक जरा फायमानि और बाय 100 मिटार काया आसुक जरा फायै बंनि रेल न तेसे बरक उल्टा किफिलि तालुं माथागा आम समनि फान चिनि सेरारनि फान बाय हानि बागै जों जुदि थांसो चंखाय चिनि सेरारनि फान चिनि सेरारनि भबिष्यतन जों नासिगै जों जुदि थांसो चंखाय जों चिनि अ जे तिनि आन्दोलन जों एचिभ खालायनाय जेसेन रोमान स्क्रिप्ट सरिनानै जों बाध्य खायनाय तामनिगे जों नुगै दङ दाबो ककब्रक सिना थांगाय दै सिटिनि जों ककब्रकनि जे अल्फाबेट दङनि आजों कसकरै आम कसकरै सुदु इंराजि बे सिनानि बा रोमान स्क्रिप्ट सिटिनि सिम जों आम गथ'ग्रि मानो अमाय गोबां मा बात दं कायसे गोबां मा बात दं आते खरसा फाइबियो गादेबो नगरि देबो ताबो स्कुल हयते कलेज हयते इवन यूनिवर्सिटी पॉइंट ऑप्शनल इंग्राजी दं बा रोमान स्क्रिप्ट दं गाय फटासक फाइबियो खरसा देवनागरि खनै ते खरसा फाइबियो गादेबो बांला हनै पत्र पद खायसिनो चिनो दफानो सिकुलन बागै बर जेबो साइतुक दङ आमनि मुक्ति मानाय कायसेनो थानसकाय जों जुदि सबक लायके जों रोमान स्क्रिप्ट मानाय ताइ बर रियाबो थांमांगला हायनि बागै जों नं मीडिया हयते जों बंनो जानान रनान मुसुङो जों किसां मानो तबेखाय कमजोरिया जों गोथैया दाबो चिन साको थै दंख जे थै दंसा जों सबक खालाय थानाय हयते हायके आं जे जरानाय चिनि आदं अकरानो दा जमुनो किसा कक सानान जों साइमान खा जों मिया उसकांसिमनो जों साइमानो जे सिनि रोमान स्क्रिप्ट ककब्रक जों सानै दङ आगिन सिमिन सानै दङ ओके गभर्नमेन्ट बायबो जों सालायखाया बरक रनाय वाइसार याबो हायं लायखाया फाइनालाव जों दिसनाव माहाय मानाखा सिनि बसकांबो एग्जाम दङ चेरेरंनि जे जों सिनि ककनो जों ब स्क्रिप्ट बाय जाजाक आबो जों गाहामगन साइमानो रोमान स्क्रिप्ट बाय जों जाजागो हायफाना बरक जोंनो चिनि ककनो चिनि इच्छाखै सिरनानै माने बरक रिया ओके अबो चिनि फ्यूचर चेरेरंनि फ्यूचर बेलायखेनो मोनागो थाङै दङ जों साइमानखा आबोनि बागै जों ताइ आमायके थंजाक तंलिया जों इनडिफिनाइट जे चिन डिमान्ड फुलफिलिं एसाक जों मनो नांसुगो होनै साइमानै न चिनि स्टुडेन्ट अर्गानाइजेशन टीआईएसएफ जों अबनो इनिशिएटिभ नाहाका ते जों अल त्रिपुराव खालायका ओंखाय जों ट्रेन सिमिया रुट हाइवे रक जों जतन ब्लक खायजाक ते अब ओंखाय जों तिनि ब्रिगुडास एरियाव जों ट्रेन खायका हायबनो जों बंनो रिलिया तामनि ओंखाय जों जे चिनि फ्यूचरनि कस्ट नुहुरि दं माने अ कस्ट र कुनिया अबनि बागै जों कराखे और जों नुका चेरेरक बरनि फ्यूचर दं बरकुन साइमिया एनु जों साइमानो बरक बम हाइ फेस खायनाय प्रब्लेम हायन बागै जों कराखे चिनि और कमा अर्गानाइजेशन फायके जोंनो सपोर्ट खायो टीएसएफ दङ त्रिपुरा मथा वाईटीएफ टीडब्ल्यूएफ जतन दं तै अ कामी नि लुकुरबो जोंनो सपोर्ट खायके तै चेरेरक बरकबो सपोर्ट खायो जों अ ट्रेनो जों कासुइ दं सालबो जोंनि बागै अब जे बन और कासु अबसिनि कुनो अम हाइकुन टारगेट करै तामनि हिंके जों जे माया साक सिन फुलफिल डिमान्डिंग एसाक जों अब खलाय थानाय ककबरक रोमान स्क्रिप्ट बाय जुदि से सुइजे यांगे थिनांगो निचेर तामु बुसुक जरतै हामक्राय बा हाममाननि लामो थांनाय रोमान स्क्रिप्ट जों रोमान स्क्रिप्ट तो इंग्लिश जों नायखांके दाउ बुसुक अ वाल तो नांगै दं जों सैनानै हिंके मबाइल
फरायनानै सैनानै जतन से रोमान स्क्रिप्ट बाय सिनि ककब्रक जों ताबो इंलिश मीडियम परि दं इंलिश मीडियम परिखांगे सिनि जेराव कुसुको काई दं जों सायमान ओंखाय जे सैनानै बेलेके कलायाबो तो रिसार्च बो खायजाक तै सिन बरक परिमानि सिमानि अमबायना कम्फर्टेबल फिल खायो ओंखाय जों जुदि ताबो आलके स्क्रिप्ट बाय जोंनो इयावबो थांदे खालायदि ओंखाय जों माया हामबागै जों तला कलाय थानाय सिनि आ स्क्रिप्ट नो सोंतेसे जों पूरा बैकवर्ड उन थानाय सबनि बागै आव तिनि नि साल लोबो नायदि जों जत जागाव जों कन्सिडार खायमे फ्यूचर जों तिनि तंफानो चिन फ्यूचर से हामियांगाय तिनि तंमनो जों सेक्रिफाइस मा खायनायाबो तो जों बुजिना नांगौ जुदि नोंनाव तिनि निनि कैंसर रोगी फानु तंहांगे नों स्किन डिजीज नो सकनानै कैंसर जों स्किन डिजीज के दोतिन हाम हायबन सिनाव कैंसर न थिखायांगाय सिनाव बुकुर खामानि कुन लाभ करे अपन बागै जों तिनि सापारन कुन मैटर या सिन फ्यूचर जों थिखाय नोंहा TSF नि बा TSF नि कन्वेनर जेरै सब मुंखा रविन्द्र देव